गाइस खुलुमबाय गिबियावनो सेरजासन इउट्यूब चेनेलाव नोंथांमोनखौ बरायनाय थाबाय। दिनैनि बे मोनसे गोदान भिडिअ आरो फिन नोंथांखौ बरायनाय थाबाय। दिनै आं गुवाहाटीयाव थांनो नागिरदों अनलाइन एग्जाम हैनो। बाहाय आयन टावार डिजिटेल जन जायो होनो। बे जायगायाव अनलाइन एग्जामा जायो। बे जायगाखौ नोंथांमोननो देखायगोन। नोंसोरबो मालाबा अनलाइनफोर एग्जाम हैबाय बायोबा बाहाय थांनानै हैनो हागोन आरो जायगाखौबो मिथिनानै लानो हागोन। स' फैदो जों थांनोसै, गारियाव गाखोनोसै। आं गारिजों थांगोन, ट्रेनजों थाङा। ट्रेनजों थाङोबा कामाख्याव ओंखारहैनांगौ। ओरै रङिया साइडजों थाङोबा आरो गवालपाराजों थाङोबा मोनसे स्टेसन दं, बे स्टेसननि नामखौ आं गोसोआव गैला, बेहाय ओंखारहैबानो जायो। बिदिबा नायलांदो। गाखोनोसै नै आदैजों थांबा गोनां, न' खाथिनि आदै जानायजों। स' ट्रेनजों थांला, गारि गाखोनोसै। जों थांगोन, गाखोबाय नै गारियाव। सराइघाट दालां मोनफैबाय। ट्राफिक जाम सुरु जाबाय नै बिनिफ्रायनो, गुवाहाटी मोनहांखाय। गुवाहाटीयाव थांजानाय नंला दा कटनाव। आं दायो एग्जाम जोबखांनानैसो थांनो हायोबा थांनोसै। थिग टाइमाव सहैफिननो हानाय नङा। 1.5 घन्टा थांनायाव, 1.5 घन्टा फैनायाव 1.5 घन्टा, 3 घन्टानि बारा लागोन। बिनि थाखायनो आं दा थांथ'ला, दा डाइरेक्ट आयन डिजिटेल जनाव थांनोसै। जालुकबारिनियाव ओंखारनानै फाइनालि जालुकबारि सफैबाय नै लोगोफोर। गोबां फिर, आं एसे आवगोलावसो ओंखारफैबाय। दा आं थांगासिनो जालुकबारियाव। ओंखारनानै जालुकबारियाव एसे रेस्ट लानोसै, साहाफोर लोंसै। बिनि उनाव ओमफ्राय आं आयन डिजिटेल फारसे थांसै। आं दा माबायाव थांनो हानाय नंला, इउनिभारसिटियाव, कटन इउनिभारसिटियाव, मानोना बिराद ट्राफिक जाम जायो आरो दिनै बिराद ट्राफिक जाम नुखाबाय आं। थांनाय फैनायावनो मथा मथि 3 घन्टानि बारा लागोन। बिनि थाखायनो आं दायो एग्जाम, नैबे इन्टारभिउआ जोबखांबा थांनाय जायो ना मायो, थांनो नाजानोसै। स' आं दा जालुकबारियाव दसे रेस्ट लाहैनानै साहा आरि लोंनानै लाखानोसै। फै बिदिबा लोगोफोर, आयन टावारखौ दिनै नायनो नोंसोरनो देखायहैगोन आं। मालाबा नोंथांमोनाबो अनलाइन एग्जामफोर दंबा बे जायगायाव गोरलैयैनो फैनो हागोन। बासजों फैयोबा नैबे जालुकबारियाव ओंखारफैनांगोन। बेनि उनाव टाटा मेजिकजों ओरै गुवाहाटी इउनिभारसिटि साइडजों थांनाय गवालपारा लाइनजों थांनांगोन। ओमफ्राय जुदि ट्रेनजों फैयोबा कामाख्याव ओंखारफैनो हागोन। हयथ'बा इथिंजाय साइगाव ना मिर्जा होननाय मोनसे स्टेसनाव गवालपारा लाइनजों फैयोबा बेजों ओंखारफैनो हागोन। आरो ओरै रङिया लाइनजों फैयोबा नैबे कामाख्या स्टेसनाव ओंखारफैनानै ओरै बासजों ससे फैनानै जालुकबारिसिम ओंखारफैनो हागोन। बिनि उनाव ओरैजाय दावखोफिनलांनो हागोन। बिदिबा आं दा जालुकबारियाव दंफैयो। दा नायलांदो भिडिअखौ। फ्लाइअभार बियो जालुकबारिनि। जालुकबारि फ्लाइअभाराव दं आं दा। जालुकबारि जंसन बादि जायो बे जायगाया। नैबे गोजौनि ब्रिजजों थाङोबा खानापारा सहैगोन। डाइरेक्ट खानापारा, गुवाहाटी शिलं बर्डार, ओरैजाय आपार आसामथिं थांग्रा। ओमफ्राय बैथिंजायनि माबाया जाहैबाय जोंनि ओरै सोनाबहाथिं थांग्रा नैबे ब्रिज।
ओरै नैथिंजाय गुवाहाटि टाउनखौ मोनहैबाय आं दा इउनिभार्सिटियाव थांबा नैजोंनो थांनांगोन बे साइडथिंनो जागोन इउनिभार्सिटियाव थांबा नैबे साइडथिं बै बास मोननायफोरजोंनो आं इउनिभार्सिटियाव थांनांगोन ओरै खारलांनायफोरजों बिथिंजाय इउनिभार्सिटियाव थांनोबा आं बे साइडजोंनो थांनांगोन दा नाथाय दा आं बिथिंजाय थांला दायो टाइमा हास्लाबनाय नंला आंना आं दा ओरै थांसै ओरैजाय ओरै थांगोन आं दा आयन टाउननि थाखाय नाथाय दा बिनि सिगां आं जाग्रा दखान नागिरग्रोनो ब्रेकफास्ट खालामनानै फैखांबाय दा आयन टावारसिम थांग्रा मेजिक नागिरनोसै आं मेजिकआव गाखोनानै थांसै बिथिंजाय बासआ लं जार्निसो थायो सर्ट बास थाङा बेसिम थांनाय स' आं दा मेजिकजों थांनांगोन बा विंगारजों थांनांगोन जायखिया बिदिनो मोनसेजों थांनांगोन आरोना फैसाफ्राबो दा भाराफ्रा बारायबाय जानो हागौ फैदो बिदिबा थांनोसै बिराद फिरनै गारिया धुब्रि थांग्रा गवालपारा थांग्रा बियो फिरटार बै आगोलावसो मोनहैगोन आं बिराद फिर जायगायानो खालि कास्टमारल' नागिरनाय नै बिसोर नै फैसा लाखिग्राफ्रा आगोलाव गाखोनोसै नै नोंथांमोना मालाबा गुवाहाटि इउनिभार्सिटियाव फैयोबा नैबेनो गेटआ बेजों थांनांगोन गुवाहाटि इउनिभार्सिटिया बैजों थांगोन बेलाय गुवाहाटि इउनिभार्सिटिनि गेटआ हनै बैनो बेजों थांबानो गुवाहाटि इउनिभार्सिटिखौ मोनहैगोन मायाव थाङो नोंथांमोना थांनो हागोन आयन टावार क्या जाबो जागा है ना सके आयन टावार गारि गाखोनोसै नै फाइनालि आयन टावाराव सफैबाय गोबां गोबाव दावबायनायनि उनाव गारिजों दावबायलाय न'निफ्राय फैबाय आरो गुवाहाटि जालुकबारिनिफ्राय आरो नै मेजिकजों फैबाय दा आं नैबे आयन टावाराव सफैबाय एग्जाम होग्राफ्रा नै दंखायो लारियै जिरायनानै आंना रिपर्टिं टाइमा माबायावसो एकता दस एडमिटआव 12:55 होदोंमोन 12:55 नाथाय इमेलाव मैयाहाय 1:10 होननानै 1:10 PM होननानै रिपर्टिं टाइमखौ हरफिनबाय आंना शिफ्ट 3 एग्जामा SBI एप्रेन्टिसनि स' नोंथांमोना आयन टावारखौ नुबाय जानांगौ ओरैजाय जालुकबारिनिफ्राय फैनानै नैबे साइडथिंजाय नैबेनो आयन टावारा एग्जाम होग्राफ्रा दंफैखायो नै खावसेयैनो दंफैखायो आरो दा जागासिनो बाव एग्जामा शिफ्ट 1 दा शिफ्ट 2 जागासिनो आरो आंना शिफ्ट 3 आव गोलैदों स' एग्जामखौ होग्रोनोसै बिनि उनाव नोंथांमोननो भिडिअ'खौ देखायफिनगोन दा थांनायाव बेसेबां हायो नाजानोसै थांनायाव माजों थांनाय जायो बेखौ स' एसे नायदो माबायदि आयन टावारा फैयोबा नै बेखौ गोसोआव ला बै सेन्ट क्लेरेट LP स्कुल दं बेनि राइट साइडजों बरजार CBSE नि बे खाथियाव आयन टावारा बिनि लेफ्ट साइडथिं आयन टावार नैबेनो डिजिटेल जन गुवाहाटिनि फुरा देर गिदिर मोनसे अनलाइन एग्जाम सेन्टार बे जायगायावनो गासिबो अनलाइन एग्जामा जाजोबो आंबो होफैखांबाय सिगाङाव आरो दिनै फिन खेबसे फैबावनो नागिरदों बे जायगायावनो गासिबो अनलाइन एग्जामा जाजोबो स' नोंथांमोना नायलांदो दा आं दा एग्जामनि थाखाय एसे रेडि जानानै थानोसै दा आं भिडिअ'खौ बेखिनियावनो दोनथ'नोसै आरो दा थांनायनिसिम मोनसे आलादा गुबुन मोनसे भिडिअ' नोंथांमोनजों नुजाफिनगोन बे भिडिअ'जोंनो बाय लोगोफोर एग्जामा गोलोमफुजोबलायबाय आरो मोनसे एग्जामनि थाखाय लाइन जाबावबाय नै मोनसे एग्जाम जाबावसिगोन ओंखायनो हाबजोबबावबाय मानसिफ्रा स' आं दा एग्जामनि सोमोन्दै नोंसोरनो एसे खिन्थानोसै दसे उनाव 1 घन्टानिल' एग्जाम नाथाय बिराद गोबाव लाइन थाबाय लोगोसे बाहाय सिकिउरिटि चेकिंआनो जोबोद डाबल जायो लंपेन्टनि बेल्टबो गाननो मोना आस्थाम माला सेस ना ओरैबायदि स्ट्रिक आरोना एग्जाम हल सिङाव जेरैबायदि नै दाबो मानसिफ्रा जमा जानानै दंबावो बिराद माबा आरोना टाइमाबो जोबोद खम हास्लाबनो नागिरा अनलाइन एग्जामबाथाय
आं नोंसोरनो अनलाइन एग्जामनि सोमोन्दै उननि भिडिअआव फोरमायगोन। स' दा बेखिनियानोसै। आं दा न'आव थांफिननायनि गारि होसोनोसै, ट्रेनजों थांनाय जायो ना माजों थांनाय जायो बेखौनो होसोफिनसै। दा नै दस्रा एग्जाम होग्राफोर दंबावो आरो नै मोनसे एग्जाम थिप मोनसे हाबबाय आरो नैबे मोनसे थिपआ जिरायनानै दंबावो नै। बिराद माबा बे एग्जाम सेन्टारा बिराद गिदिर। स' बाहाय बिराद एग्जाम जाबाय थायो, आनलिमिटेड एग्जाम। स' नोंसोर नायनो हागोन बिल्डिंखौ। बेनो एग्जाम हला लोगोफोर, नायदो मालाबा फैबायबा होबानो जाबाय। जालुकबारियाव फैफिनबाय। दा आं ट्रेनजों थांसै। थांनायाव दा ट्रेन हमनो थाखाय आं कामाख्या स्टेसनावनो गाखोनोसै। बिदिबा आं बास गाखोनोसै ट्रेन हमहैनो थाखाय कामाख्या स्टेसनसिम। गुवाहाटिसिम थांस्लाबनो हानाय नंला, आं कटन इउनिभारसिटियावबो थांस्लाबनो हानाय नंला, मानोना टाइमा गैला आरो दा बन्द' जाबाय जानांगौ। कटनाबो बन्द' जाबाय जानांगौ आरो नै दा आं ट्रेन 5:30टानि ट्रेनखौ आं बिसिम थांनानै हमस्लाबहैनो हानाय नंला, मानोना बिराद ट्राफिक जाम जालाङो गुवाहाटियाव। स' आं दा बासखौनो गाखोनोसै। बास गाखोबाय, आं कामाख्या स्टेसनाव ओंखारगोन बिसिमाव। बासआ खालिथार नै, मानसियानो गैया, लांदां। फैबाय कामाख्यानि गेट। लिफ्टजोंथ' थांजानाय नङा, ओइथिं सिरिजोंसो गाखोलांनांसिगोन। बिराद खस्थ' जाबाय कामाख्यानि स्टेसनाव थांनोबाबो, गोजौजों गाखोलांनांगौ। फ्लाइअभार बारस'ग्रा, लामा बारस'ग्रा कामाख्या स्टेसनाव थांग्रानि बे जायगायाव ओंखारफैनांगोन। नै बाहाय जुदि कामाख्यायाव ट्रेन गाखोयोबा ओरै जालुकबारिनिफ्राय फैबा आरो ओरैजाय गुवाहाटि टाउननिफ्राय फैबा ओरैजाय। थ' बिदिबा थांगासिनो स्टेसनाव हाबलांग्रा लामाखौ मोनफैबाय। खामानि मावगासिनो नै फ्लाइअभार बानायनो नागिरदों बाहाय गोदान। स' आं नै दा कामाख्या हाबग्रा लामाजों थांबाय, नै स्टेसनाव थांसै। स्टेसन थांग्रा लामाया बेनो। थांसै बिदिबा स्टेसनाव नै बेनो। आं टिकेट लायनो न्यू बङाइगांव का पैसेंजर में होगा। कौन सा वाला पैसेंजर? ग्वालपाड़ा या रंगिया? कौन आगे आएगा ट्रेन? 5:15 में ग्वालपाड़ा वाला। और वो मानस लाइन 5:40। मानस लाइन का दीजिए एक। कहाँ जाना है? न्यू बङाइगांव। 35। टिकेटखौ दा स्टेसनाव थांसै। प्लेटफर्म नाम्बार 1आव दं। आं थांनोसै। बिनि सिगां माबा मोनसे जाग्रोनोसै। 5:30टायावसो होनदों बिसोरो। र' इनकुवेरियाव सोंहैनो र'। मानस राइनो कौन सा ट्रेन बुक में आएगा मैम? नहीं दिया अभी तक। होथ'वाखैनो, अबे प्लेटफर्माव फैयो आं नेथ'नांसिगोनसो दा। स' नेथ'नोसै, माबा मोनसे जाग्रोनांसिगोन। उदैया जोबोद उखैबाय। ट्रेनाबो जा गोबाव दंबावो, लेट 5:30। बे जाथावथाव मा दं नायनोसै र'। दे बिदिबा आं जाग्रोनो। स' गाइस, होमबा आं
जाखांबाय ब्रेक माबाखौ माखासे जाखांबाय आं ओरैनो मिगि दा आं गारिखौ नेथ'नोसै गारियाथ' 5:30आवसो फैगोन गवालपारा लाइनजों थांग्राया नै फैबायमोन नाथाय एखे टाइमावनो सहैयो निउ बङाइगावसिम फैसाया बांसिनसो थांबावो बाहाय ओरैनो 75 देखायखादों नाथाय आं दा जाय ट्रेनजों थांगोन बे जाहैबाय मानास राइन' पेसेन्जार बियो 35 थाखाजोंनो गबाय 35 रांजोंनो ओमफ्राय गवालपाराजों थाङोबा 75 होनांगौमोन आं नाथाय बियो एखे टाइमावनो सहैगोन नाथाय नै दा ट्रेना फैनाया बेया एसे सिगां फैग्रोगोन माबाया डेमुआ स' आं नेबाय थानोसै बिदिबा लोगोसे दिनैनि भिडिअखौबो आं बेजोंनो बेखिनियावनो फोजोबसै दा ट्रेन फैबा आं गाखोनानै थांसै आरो दिनैनि भिडिअखौ बेजोंनो फोजोबनोसै सानबाय आरो आं दा सहैनायाबो लेट जाहैसिगोन दा मथा मथि 5:30नि ट्रेनजोंबा आं मोनानि 10टायावसो निउ बङाइगाव सहैगोन स' बाहाय हर थ'लांसिगोन गोबाङैनो थ' बिदिबा दिनैनि भिडिअआ बेखिनियानोसै जा अनलाइन एग्जाम होनायनि जायगाखौ आं नोंथांनो खिन्थाबाय जा हायो बेखिनियानोसै जुदि भिडिअआव गोबां गाज्रि जादों नंगौ बबेबा बुंनायानो डाबल जादों बेफोरनि थाखाय निमाहा बिबाय जाहाथे नोंथांमोना निमाहा होयो आं बुंनाया माखासेया डाबल आरो माखासे खोथाफोरखौनो खेबनै खेबथाम जावलायबाय थादों आरो मोजाङै सिरियाल बुंनो रोङाखै स' आं दा दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै लोगोसे भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक शेयार कमेन्ट खालाम आरो माबाफोर मिथिनांगौ दंबा कमेन्ट्सनि गेजेरजों सोंहरनो हागोन होननानै दोनथ'नाय जाबाय एसेनोसै गोजोन्थों।